दे मोजां नाय बुस्थुआ नङाबा जाला जागोन मेथाइ लाबोदों बाबाया आनबक्सिं खालामदों मेथाइखौ केन्द्रानि पार्सेल बिहरदोंलै नै मा बिहरदों नायथारसै जोङो मेथाइ मेथाइयाबो बेलसो आंलाय सानदोंमोन मेथाइ जाग्रासो सानदोंमोन आङो फिसाजोआबो जाग्रा सानदोंमोन जाग्रा सानदोंमोन खोमा फिसाजोआबो गल'ल' नायलांबाय नै बिफाया आरो मालाय गावनि देलायग्रासो बायदो बेबो मा बुस्थु आंनिसो माल ना गावनिसो माल ना फिसाजोनिसोथाय दे नायदो जोंहा कन्टकखौ लाना गेलेदो दाना कन्टकखौ लाना गेलेनोसै लाना गेलेनो मा बुस्थु wah falso sushi doko ada ikan lagi kan ada kemarin tapi saya sih tapi itu paket kemudian nih ada ke ingkri kau ke ingkri ada kenang baca nulang bahaya ke mana be pantau bater अबे मामि अम्मुआ मा अबे अम्मुआ बेखौनो अम्मु होनबाय थादों आं दासो नायसनदों अन्थाव बाथावनो अबे मा म'आ अबे मा सुना खोन्थालाय सुना अम्मु आरो अम्मु मोसौ नुदोंनो बेखौनो मगासिनो नायलाय उनना खानानो मोसौ नुदों मा बोला म'आ अबे म'आ मा म'आ अबे आयै फिसा हिनजावनो म'नो बियो आं हालाहाय आयै बियो मा आयै बियो नालाय बेहाय नै बाबाजों गेन्द्राजों गामियाव थांनो नागिरदों गाबोनहाय मा होनोमोनलाय मा गारनाय होनोमोनलाय गेन्द्राजों थांसिगोन दालि लादों बाबाया फैगौ बाबाया मिथिं दंमोन ना ओमफ्राय एसे लेट जाबाय बाबाखौ नेनानै ओइनै गेन्द्राया गारि फिदिंगासिनो आदै नै ना मैगङा रानजोब्बाय दहाय फुङाव दैखौनो साराखै सारफैनि र' आङो हो औ लांबाय ना गोरान उखुन्दैखाय बारा सिनायासैहाय सिङाव दोनदो ओरै जा गिदिर गिदिरखा जाथावथार बाबा उखुन्दैया मेगन हाबजोबलायबायलै हो बिलाहि अरखिया मोजां जाथारदोंना दुन्दियाया मासेयाव मोजां रज'दों बिसोरो सब दुन्दिया बिफांजोब नै दाख्लै रज'आखैमोन ना दिनै रज'बाय नै दुन्दिया दिनै माने एबाराव रज'बाय आरो दै सारनानै खुनथेंलाजोब्बाय नै खननै जाखांबाय बेखौबो जा गोथाव मोदोमखायो जाखांबाय खननै फुख्ल' जाखांबाय जि मोजां मोनामो सारखांजोब्बाय बैथिंबो सारखांजोब्बाय जाबाय दे दुन्दिया बालाबारिबो मोनजासावलै नै न'आव जानो आन्था हाग्रा रज'जोबलायबाय मालाय नै ओमफ्राय आङो दसे बरमानि राजमेलाव फैदोंमोन आरोना सोरबा गायक फैगोन नामानो ओमफ्राय जोङो 5थायावनो ओंखारबोदों आरोना लोगोफोरा ओमफ्राय आं फैबाय थानायखौ भिडिअ लाबाय थायासै ओमफ्राय डाइरेक्ट नै जिरायफैनानै भिडिअ लादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय गैया नुबोदिया आरोना बेखिनिखौल' खेबदों भिडिअआबो
न'आव थाब फैनाय जाबायना मामिया गाबनानै। माला फैयालै बेलाय অনুষ্ঠানটোৰ সঞ্চালক সন্মানীয় শ্ৰীযুত অমৃত সভাপতি বৃহত্তৰ ৰাজবক্তাসকলক मालाबा फैखुमाबावदों नै बियो बाथाबारिया উপস্থিত হোৱা আমাৰ আমন্ত্ৰিত অতিথি সন্মানীয় শ্ৰীযুত জিতু কুমাৰ বৰ্মন অতিথি বাক্সা জিলা অঞ্চললৈ আদৰি আনিবলৈ আমাৰ কৰ্মকৰ্তাসকলক অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ কৰ্মকৰ্তাসকলক ডক্টৰ লিপিকা। दायो आं न'आव फैनो नागिरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हासबेन्डआ लांफैदों ओमफ्राय इयाव साना लायदों आरोना हासबेन्डआ मेलायाव थांदोंमोन दसे ओमफ्राय फिसाजोआ गाबनानै फैनांबाय नायलाय माबायदि गाबफ्लाबाय थादों गेन्द्रा लायनानै फैबाय जोंखौ ओमफ्राय आइमोना थाबोबाय आंना ओमफ्रायो मेगनावनो मा थाम्फैलायनो एम्फौआ ओरैबायदि गिदिर डाइरेक्ट थ्रोब हाबखादोंना आगदाजों ओमफ्रायो माबा नायबाय थानायावनो नोगोर आलौखादों मेगना बानोसैसो आङो बानदे मा आलुजों रुबाय रुनायसो जागासिनोखा नालाय लोगोफोर गाबोननिफ्रायसो मोनजागोन ओमफ्राय नैबाव ओंखाम संदों ओमफ्राय टमेट' बाथोन सिफ्लेनोसै जाबाय।
रुनायखौनो मारैबा गोमोसो नुबोदोंहाय कालारखौनो दिनै टमेट' बाथोन सिफ्लेदों गेन्द्राया र' नायनि टमेट' बाथोन दोखो दोखो साजायबाय गिदिर अननानै माने बाथोन एरग्राया बाबाया उन्दुदोसो ना मामियाबो उन्दुलांबाय उन्दुनो ओंखारनानैनो गाबबाय थाबाय आरो बे केसें मेसेंनो आंहासो गानखौ नायबोनो मोनासै गान खननो नायनो नागिरलायदोंमोन आङो दल' उन्दुबाय गावहा ओमफ्राय आरामसे उन्दुबाय दा सानाव उन्दुवाना बियो सानावहाय 11टासोआव खनसेल' उन्दुयो ओमफ्राय बेनि उनाव उन्दुफिनला ओमफ्राय फांसन नायनायावसो डिस्टार्ब खालामबाय थाबाय गाबबाय थाबाय आदि ओमफ्राय नै गावहा दा सेल आराम उन्दुफैबाय आंहा ओमफ्राय गान खननाय फांसन नायनो होननानै थांलायलायबाय गैया गावहा नै दा सेल उन्दुबाय थरलि जालायनानै उन्दुदों ओमफ्राय गावहा दा आइमोनहा दानो फैथ'नाय नङा नायबावगोन बिसोरो ओमफ्राय आंहा मामियानो गाबबाय थाबाय नालाय ओंखायनो फैग्रोबाय आङो ओमफ्राय उन्दुनोनो गाबदों दहाय बेलासियाव उन्दुनायमोनबा थागौमोन खोमा गाबनाय नङामोन फैयाबोहाय आं मामिखौ फुथुनोसै गेन्द्राया दालि ओमफ्राय टमेट' बाथोन ओमफ्रायो दहाय मेलायाव बुद माबा लानानै फैदों बेनो जासिगोन ओंख्रि आं दा मामिखौ फुथुनोसै ओमफ्राय एसे थाव गुबै फुदुंदों नै बेखौ मामिनो मालिस खालामना होनोसै आं गगा मोननो नागिरदों ना मादोंथाय गेसें गुसें गाबफ्रुबाय थानायखाय थाव गुबैजों मालिस खालामनानै फुथुनोसै आङो गाबोनहायबो गामियाव फुङावनो थांगोन आरो ना गाबोनहाय मा होनो आंबो बारा मिथिलाहाय मारैबा होनोमोनबा बेखौ मा होनोमोनलाय दाहा गारनाय होनो नामा लोगोफोर दाहा गारनाय बिदिनो सुवा सुथिफोरखौ माने फोथारनानै दोनग्रोनोसै आरो ना ओमफ्राय जोंथ' दा जेनेबा मिरामिस जागासिनो नालाय ओमफ्राय थाव आरि जायाखै नालाय ओमफ्राय बे दाहा गारखांबा जा मोनजासिगोन आरो ना बेनिफ्राय ओमफ्राय रायजोफोर जाहोनाय थायोना सारादु खुङो ओमफ्राय बेखौ एसे उनाव बानायगोन नामा ओमफ्राय दायो दाहा गारनानै दोनग्रोनोसै जाहैदों लोगोफोर ओमफ्राय गाबोन जोङो फुङावनो थांगोन आरो ना ओमफ्राय नार्जिबो दांहैलायनांगौनो फुङाव मा खालामनांगौथ' बारा मिथिया ओमफ्राय आङो नोंथांमोनजों जाखिनि हायो शेयार खालामनो नाजागोन आरो ना फारसेनिफ्रायनो मारै मा दाहा गारनाय आंबो नुफेराखै नालाय ओमफ्राय मा देखायनो हायो नोंथांमोनजों गाबोन शेयार खालामगोन आरो ना स' लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै मामियाबो उन्दुबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर गुड नाइट आइमोनावथ' मेलायावसो दंहैयो बिसोर दानो फैथ'नाय नङा जाहैदों फांसन नायबावगोन गान खननाय नायगोननो ओमफ्राय आंबो नायगौमोन आरो ओमफ्राय मामियानो गाबबाय थाबाय नालाय सानाव उन्दुवाना बियो ओमफ्राय दाना उन्दुनो ओंखारबाय खोमा गाबबाय थाबाय ओमफ्राय गथ' मानसिना मोनसे जायगायावबो जिरायनानै थाथेरा बेरायनो लुगैयोना बिसोरो गैया उन्दुनानै नायनो मोनासै माबा गाबनानै बाय बाय लोगोफोर गुड नाइट